everyone, welcome back to my YouTube channel. Another video. गोबाव समनि उनाव दिनै भिडिअ लाबोलायबाय आङो। दिनै जों रङियाव मेला नायनो फैदों। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भिडिअखौ नायफाबाय थादो। मेलायाव मा नुयो मा नुवा जों दा थांगासिनो दङ। आङो ब्लगखौ माने स्टार्टिंनिफ्राय लानाय जादों ससेनिफ्रायसो माने रास्तानिफ्रायसो लाबोनाय जादों आरो जा मानसि जादोंना माने भिडिअखौनो हमस्लाबबो हाया। आं जाखिना हायो आं बेखिनिखौनो भिडिअ खालामबाय। स' नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, लोगोसे शेयार खालामदो आरो आंखौ सापर्ट खालामलांबाय था बिदिनो जाहाथे आं मोजां भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो हायो। स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। दा जों मुर्ति बानायनायफोरखौ नायहैनोसै, नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। गरम जादों थेवब्लाबो माने जों जानायनायखौ गारा आरोना।
दंमोन जों लादों ओमफ्राय भेराइटिस सेन्देलफोरबो दंमोन जों मोजां मोजां आरो झुमखाखौथ' बुंनो नाङा खना बाना ओरैबायदि मेला होनबाथाय खना बानायानो सिख्लाफोरनि फार्स्ट माने एकदम मेगनाव नांथाव नांथाव खनाफोरा ओरैबायदि मोजां मोजां आइसक्रिम जानोसै आइसक्रिम आइ ब्लगाव नाङोलै फालतु नङा आइसक्रिम खाम आइसक्रिम नेबाय थादो सिन्थानिया दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं